थांनाय 31 जानुवारि 2022 अक्ट'आव गुवाहाटी नोगोरमानि नलपारा जायगानि हाजोआव थानानै रायजो जानाय रायजो राजाफोरखौ सरकारा न' बां सिफायना गालांनाय बर' ट्राइबेल सुबुंफोरनो दिनै इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसामनिफ्राय गं 50 नखरफोरनो न' लुनानै लानो थाखाय थिं राननानै होफैदों। एसिया इन्डिजिनियास पिपल्स पेक सुंद'यै AIPP नि हेफाजाबाव लोगोसे इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम सुंद'यै UTOA नि बानजायनायाव दिनै नलपारा गामियाव मोनसे सावरायमेल लानायनि गेजेरजों नखरफायाव बान मोनफा मोनफा थिंखौ गासै गं 50 नखरफोरनो राननानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि बारग' लोगो आफादगिरि आथिखालनि इन्डिजिनियास ट्राइबेल साहित्य सभा आसामनि गाहाय नेहाथारि कमलाकान्त मोसाहारिया हाबाफारियाव बाहागो लानानै मोसाहारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव होखारजानाय सिमनि थासारिया माबोरै दं बेखौ आबुङै फोरमायो। आं खुलुमनायखौ नाजावग्रोदो। आं गुवाहाटी कामरुप मेट्र' जिल्लानि फरेस्ट राइट कमिटिनि आं प्रेसिडेन्ट। आंनि खावलायनो गोनाङा बेनोदि जिहेतु 2006 आवनो फरेस्ट राइट एक्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया पास खालामदो आसामाव थानाय बा गासै इन्डियानि ट्राइबेलफोरनि थाखाय। दा जों गुवाहाटी नोगोरमायावबो दंफैयो। जों नैबे नलपारा गामिया 1991 आवनो इस्टाब्लिश जानाय गामि। बे समनिफ्रायनो बेयाव बर' फिसाफोरा रायजो जाबोदों। दा बेखौ जिहेतु फरेस्ट राइट होगोननि खोथा जों गुवाहाटी महानगर जिल्लानि फरेस्ट राइट कमिटि जानानै आं खावलायनाया बेनोदि जों माखासे गामिनिफ्राय फरेस्ट राइटनि जितु फर्म फिलआप खालामनानै इतिमध्ये जोङो DC अफिसाव फर्मेलिटि हिसाबै जों गथायबाय आरो जोंहा दा माखासे गथायनो गोनां दंबयो। आं बै गामिफोरखौ नोंथांमोननि गेजेरजों खावलायनो लुगैदो जे बिथांमोनाबो थाबैनो जिहेतु गभर्नमेन्टआ फर्म दंखायो फर्मेट फर्म दंखायो बे फर्मखौ फिलआप खालामनानै थाबैनो डिपार्टमेन्टआव बे फरेस्ट अफिसनि थ्रुयै जि जायगायाव होनांगौ बेयाव हैनो थाखाय आं गुवाहाटी महानगर जिल्लानि फरेस्ट राइट कमिटिनि जानानै गासैबो गुवाहाटीयाव थानाय ट्राइबेलफोरखौ आंनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। दिनै जे नलपारायाव थांनाय माखासे मास सिगां बे होखारजानाय बर' नखरफोर बे नखराव दिनै इन्डिजिनियास ट्राइबेल अर्गेनाइजेशना दिनैबो थिं डिस्ट्रिबिउसन खालामफैदों। बे हाबाफारियाव नोंथाङा बाहागो लाफैनाय मा बुंनो सानो? दिनैनि थाखाय जोबोद मोजां खौरां। जोंनि नलपारा दातालपारानि बर' आरो जनजाति रायजोफोरनि थाखाय। मानोना आं बिनिखा आं बे नलपारा दातालपारायाव नांजाबनाय दातालपारा गुदि फरायसालियावनो 40 बोसोर साख्रि मावनानै आं रिटायार जाबाय। आं सासे फोरोंगिरि। बेयाव आंनि गथ'फोर दङ, फरायसाफोर दङ, बिमा बिफा गार्जेनफोर दङ। दिनै मोजां खौराङा बेनो जे जनजातिफोरा थागिबि जनजातिफोरा खौसे जानानै इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम खालामनानै बिनि खैफोदाव गोलैनाय बर' जनजाति रायजो राजाफोरखौ मदद खालामफैदो। बे जोबोद गोजोनथाव। आरो बे नलपारा दातालपारा जितु हाजोनि हा बेखौ एभेक्सन खालामदोंमोन थांनाय जानुवारि 21 आव। फेब्रुवारिनिफ्राय बयबो मिथिदों नोंथांमोननि बिखेखय इउटिउबारफोरा सारा मुलुगाव बेखौ फोसावनानै जोंनि थागिबि जनजातिफोरखौ गोदाव सोराव बे गोजांग्रो जानुवारि फेब्रुवारिनि बे गोजांनाय समाव न' बां सिफायना सिलिंखार खालामना गथ' गथाय आइ आबै मादै गथ' उन्दै गोरलैफोरखौ नों खैफोदाव खोलैदोंमोन। बेखौ जों बयबो जयै जुजिनानै नाजानायनि उनाव दा बिसोरो बेयाव एसेब्लाबो दख्लासे हा लानानै थाफिननो मोन्दों। आरो बिनि थाखाय न' लुनो बिथांमोनहा थिं गैया, बे प्लास्टिक खोबना दङ। दिनै लेट्रिन बानायनो थिं गैया, ओरैनो टेम्परारि प्लास्टिक बानायना दङ। बेखौ दिनै इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम बे मोनसे गेदेर आसामनि गासै ट्राइबेल हारिनि मोनसे जथाय आफादा जोंनि एफा गेदेर मोनसे मदद होफैबाय। बिनि थाखाय आं जोबोद साबायखर बावबाय आरो बरायबाय। दुखुनांथाव बाथ्रा बेनि उनावनो माखासे सान सिगांसो आरो बे गुवाहाटीयावनो मोनसे जायगायाव बेबायदि इभेक्सन खालामनाय हाबाफारिया जाबावदों। बे माबायदि थासारियाव दं दा आथिखालाव? दा बेयो आं नैबे नलपारानिखौ बुंग्रोनि। नलपारानिखौ जों 6 तारिखआव थांनाय फेब्रुवारिनि 6 तारिखआव आसामनि चिफ मिनिस्टारनो अनलाइन जों मेम'रेन्डाम हरदो। इन्डिजिनियास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम बर', राभा, गार', तिवा, मिसिं, कार्बि, देउरि, डिमासा गासै साहित्य सभानि जानानै जों 8 ट्राइबेल साहित्य सभानि जानानै जों मेम'रेन्डाम होदो। आरो बिनि सायाव मानिनां गिबि मन्थ्रिया गोख्रोङै बेबस्था लानानै रिपर्ट होनो थाखाय रेभिनिउ कमिशनारनो अर्डार होदो। रेभिनिउ कमिशनारा डिसिनो हरबाय, डिसिआ डिएफनो हरबाय। डिएफआ अलरेडि प्रिपेयार खालामबाय। नाथाय बे नलपारानि बे हाजोनि बे केसा
आसाम हिउमेन राइट्स कमिसनाव मोनसे केस जाना दङ दिल्लीनि सासे जोंनि ट्राइबेल मानसिया हिउमेन राइट्सआव केस होदो बे जिहेतु हिउमेन राइट्सआव केस जाना थानायखाय डिएफअनि रिपर्टखौ पाब्लिक खालामाखै आरो आसाम गभर्नमेन्टआबो बिनि सायाव थागिबि ट्राइबेलफोरखौ बर'फोरखौ होख्रांनाय नंलिया खारन होख्रांनाय এই कारणे जों न'सेखौ होख्रांबाबो हेंथा होगोन मानोना बिनि सोरगिदिं गुबुन हारिनि मानसि गोबां दङ थांनाय जानुवारियाव जि समाव न' सेफायदोंमोन बे समाव सासेबो गुबुन हारिखौ सेफायाखै बासिख्ल' बर'खौल' सेफायदों बेखौ जों सैज्य खालामनो हायाखै हायाबो आरो सेफायनो होआ जों हा मोननाय मोनैया सरकारा होआ बेलेग खोथा जों जेरै दङ बेयावनो रायजो जाना थागोन नलपारानि उनाव दाखालि मेयाव 13 मेयाव फिन बेयाव माने बरबारि सिलसाकुआव बे दैब' जागाखौ बिलो माने जाम्फै माबा दैसा बानायनो होननानै जावग्लुं जावसि बेयावबो बर' मिसिं गुबुन असमिया थागिबिफोरखौ होख्रांजोबदो गुबुन हारिखौबो होख्रांदो बिनि बांसिन खहा जादों बर' बिनि उनाव मिसिं आरो गुबुन माने माबा टटेल जों 91 न'खरा जोंहा थागिबि जनजाति आरो हारसाफोर लोगो नांना असमिया लोगो नांना 91 फेमिलि बेखौबो जोङो थांनाय 20 माने मे खालि नोंथांमोनाबो दंमोन जों बेयाव धरना होनानै ट्राइबेल संघ एबसु डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभा आरो इटसा जों गासै लोगो नांनानै बेयाव गतै दल संगठना जोङो धरना होनायनि उनाव मानिनां गिबि मन्थ्रिया रेभिनिउ कमिसनारनो अर्डार होदो रेभिनिउ कमिसनारा डिसिनो हरदो डिसिजों आं दाखालि मंगलबाराव 30 जुन खालि कामरुप मेट्र'नि डिसि बिथां पल्लभ गपाल साहा बिथांजों रायलायबाय रायलायना बे चिफ मिनिस्टार अनारेबल चिफ मिनिस्टारा जि डिरेक्सन हरदो जे थाबैनो बेयाव माने जायफोर थागिबि सुबुङा न' बां सिफाय जादों बिथांमोननि रिपर्टखौ इमिडियेट साबमिट खालामनांगोन होननानै अनारेबल चिफ मिनिस्टारा अर्डार हरदो आरो बे अर्डारखौ थाबै मावफुंनांगोन होननानै आं डिसिजों रायलायबाय दा फैगोन हाप्तायाव डिसिया गासै अर्गानाइजेसनखौ लिंनानै बे 91 लिस्टनिफ्राय स्क्रुटिनाइज खालामनानै बासिख्ल'नानै बबे सोर बेयाव हा बा कम्पेनसेसन मोनगोन बेखौ डिसिसन लागोन होननानै डिसिया खोथा होदों आसामनि बे नलपारा गामियाव दासिमबो लोंनो थाखाय मोजां दै गैया बा कारेन्टनि बिराद गोनांथि दं बे साराव मा मेसेज होनो लुबैयो दा बेखौ आसलते दैयाथ' नोङो भारत सरकारनि मानिनां नरेन्द्र मोदीनि मोनसे प्रजेक्ट दङ घर घर जल आरो घर घर माने बिजली बे मोननैजों थाबैनो जागोन निश्चय खाथियावनो दंखायो बिनि थाखाय जों लकेल एमएलए आरो लकेल काउन्सिलरखौ बुंदों लामाखौ बानायनो थाखायबो बिनि लकेल डेभेलपमेन्ट कमिटिफोरा बुंदों जे थाबैनो लामा आरो कारेन्टआथ' नै दोंखाजोबो मालायफोरा बर'आल'सो गैया गतिके बेयाव बारा नाङा बेखौ घर घर जल आरो घर घर बिजली बे प्रधान मन्त्रिनि आरो लासैनो हाया थिग जायोबा सबके लिए घर माने मा होनो प्राइम मिनिस्टार माने आबास योजनानि गेजेरजों न'बो गंफा लुनांगोन होननानै जों दाबि खालामगोन जों इन्टारनेशनेल अर्गानाइजेसन हिसाबै एसियानि 14था कान्ट्रियाव जों खामानि मावो थागिबि आरो ट्राइबेल ओमफ्राय इन्डिजिनास सुबुंफोरनि थाखाय बिसोरनि मोनथायनि थाखाय बिसोरनि सुबुं मोनथायनि थाखाय जों खामानि मावो बे हिसाबैनो जेला जों बे घटनाखौ खोनादोंमोन बेनिफ्रायनो जों सानदोंमोन जों माबा मोनसे मदद होनो हागोन नामा होननानै दा बे हिसाबैनो जों बिथांमोन इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसनजों जों अलरेडि मोनसे कन्टेक्ट दंखायोमोन बिथांमोनखौ जों मोनसे ट्रेनिङाव लाबोनो हादोंमोन बे हिसाबै जों बिथांमोनजों मोनसे लिंकआव फैखाबायमोन आरोखि जों बिथांमोनखौ बाहाय एप्रोच खालामबाय बे केसाव नोंथांमोनहा माबा मोनसे खालामहैनो हागोन नामा ग्राउन्डआव होननायाव बिथांमोनहा होनबाय जों ग्राउन्ड भिजिट खालामदों ओमफ्राय बेनिफ्राय जों रिपर्टफोरखौ मोन्दों बे रिपर्टफोरखौ मोननानै जोंबो सानदों माबा मोनसे नोंथांमोनजों कलाबरेट खालामनानै माबानो थाखाय थ' बे हिसाबैनो जों बे घटनायाव इफेक्ट जानाय 51 फेमिलिसफोरनि थाखाय इमिडियेट एसिस्टेन्स हिसाबै मा होनो हागोन होनना साननायाव थिं बान होबा साबसिन जागोन जिहेतु बिथांमोननि थानाय देराखौ सिफाय जादों दा बिथांमोना थानायनि जायगा गैया अखा बांखा बे समावथ' गोजां बोथोरबावमोन दा एसे गोबाव जानानै प्रसेसा दा दैज्लां सौफैबावबाय जों सानदोंमोन दा जेसेबां हायो एसेबां मददफोरखौ सौहैहोनो थाखाय दा बे हिसाबै जों दिनै बे खामानिखौ जाफुंसारनो हाबाय बिथांमोननि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसननि मददजों जों ग्राउन्डआव जों सौफैबाय आरो बेखौनो जों दिनै जोबोद गाहाम मोनदों बे हेफाजाबखौ बे गामिनि थागिबि मानसिफोरनि थाखाय होनो हानायखाय
नोंथांमोना इयुन समाव जाहाथे बेफोरबायदि हाबाया दा जाबावथों बर'फोरनि गेजेराव एबा इन्डिजिनियासफोरनि गेजेराव बेनि थाखाय माबायदि सेफगार्ड होलांनो सानो जों बेसिकेलि इन्डिजिनियास मानसिफोरखौ जों गावनि मोन्थायनि थाखाय गसंथानो थाखाय जों ट्रेनिंबो होयो बिसोरखौ केपासिटि बिल्ड खालामनानै होयो दा बे हिसाबै जेरावखि जाया इन्डिजिनियास ओमफ्राय ट्राइबेल सुबुंमोनहा सरकारि बा बेसरकारि माबाजों सुबुंजों नाख्रेबजायो सुख्रेबजायो जों बाहायनो गसंथानायनि मोनसे प्रसेस लायो आरोखि दा बे हिसाबैनो बाहायल' नङा जों अन्न ट्राइबेलफोरनि अर्गानाइजेसनजोंबो जों आसामाव खामानि मावो बे हिसाबै अन्न देशआवबो जों बिदिनो खामानि मावो आरोखि दा बे हिसाबै जों बेखौ कन्टिनिउ खालामलांगोन जों जेरावखि जाया थागिबि फिसाफोर जेराव नासयजायो जेराव माबा जायो बेहाय जों सौहैगोन आरो जों बेहाय बिथांमोनखौ जों मदद होगोन जोङो दि बे नलपारा जायगायाव जिथु जाथाय जानानै जों आलाय सिलाय जानानै दङ बे जाथायनिफ्राय जोङो दिनै बहुद अननाय मोन्दों आरो लोगोसे जोंनो जिखिनि बुस्थु होफैदो सब जों मोनजोबदों मोननानै जोंहा गोसोआव बे मोनसेखौ खान्थि मोनाखै जोंहा मोनसेल' दुखु दङ जों बेयाव थागिबि हिसाबै जों मोनथारो थानो मोनथारो जोंनो बिखौ नांगौ जों बे जायगाखौ गारनानै थाङा आरो बे जायगाखौ जों जेब्लाबो हंगारना थाङा जोंनो बे जायगाखौ अराय दिनै थैजासिम जों बे जायगायावनो थागोन होननानै जोङो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जों बे जायगानिफ्राय जेब्लाबो थाङा जों इयावनो थैलांगोन मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 84866100047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जागाजाग खालामनो हागोन।